मटर खानि ओंख्रि जानो हौरै खागासिनो दङ नै मटरानो दाउआनो जाजोबलांबायनो मा दाउ जायो दाउस्रिसो ना मा दाउ बहुद जानाय दङ बे सात बाहायना मा होनो दाउ नेवलाय बेबो जायो बिराद जायो नै बेफोरखौ जाजोब्बाय मानसियाथ' जाखागोन ना दाउआसो मानसि जानायखौनो दाउआबो आदा आदा जानो नागिरो ओइखि खायो नायना बै गोजौआव थाइनायालाय बिराद थाइदों नै ओरैबो दङ नै ओरैनिखौबो जाबावदों दाउआ बाब नैबेखिथ' एकदम बिफाङा लेमलायजोब्बाय ओइथिंना बांसिन लेमदों नैबे मानि लामा जाखोलै सेर सेर लामा जाबाय माथो नै बावबो दाउ जानाया बाब जाजोबखायो फांसेखौ रानाय रानायखौ बासि बासि जाखायो बे सात बाहाय दाउ नेवलायानो नैबेबो जाजोबखाबाय ओरै ओरैनाथ' मा दाबो थाइगायाबा जा गोजौ गोजौ मानसिजों समान जानोसै माथो मानसिजों समान समान जाबाय नै गोजौआनो जाबाय जाबाय हाइब्रिदगोनलै बुस्थुआ हाइब्रिदखायनो थाब थायाखै महा गिदिर गिदिर ना फिथाइयाबो नैबेथ' महा गिदिर नै फिथाइ माखाया